खुलुमबाय लोगोफोर, बयखौबो बड' एसएम आपडेटआव बरायबाय। आसा खालामो गासिबो मोजाङैनो दङ। दिनै नोंथांमोननि सेराव बर' रादाब लानानै फैबाय। अन्नानै भिडिअखौ जोबजासे नायलांदो। गिबि रादाबाव दङ स्पुटनिक भेक्सिननि नैथि थुबुरखौ भारतसिम दैथायहरबाय रुस हादरा। कर'नानि दावहायाव रुसआ भारतनि थाखाय मदद खालामदों। दिनै रबिबार फुङावनो गंसे बिरखंआ स्पुटनिक भेक्सिननि बे थुबुरखौ लानानै तेलेंगानानि हायद्राबाद बिरखं गाथोनाव बाग्लायफैबाय। बे समाव रुसनि राजथान्दै एनकुदासेवा बुङो, स्पुटनिक भेक्सिननि जाफुंसारनायनि सोमोन्दै दुलाराय मुलुगानो मिथिगौ। रुसआव 2020 मायथाइनिफ्रायनो नोगोरारिफोरनो बे भेक्सिनखौ होबाय थानाय जादों। रुसनि जरखायै गनायना लानाय बायदियै स्पुटनिक भेक्सिनआ कर'नानि गोहोमनि हेंथायैबो गोहोम गोनां। रुसनि राजथान्दैया बुंबावो दि रुस आरो भारतआ लोगोसेयैनो कर'नाजों दावहा नांगासिनो दं। दरनैबो हादरनि गेजेराव दरसेया गुबुन दरसेखौ हेफाजाब होबोलायगासिनो दङ। बे गोब्राब समाव रुस आरो भारतआ दरनैबो हादरनि गेजेराव खौसे गसंनानै दङ होनना बुंथियो। बिटिआरनि इएम दावबायसा बर'आ कर'नाजों जुजिनो खौरांगिरिफोरनो मास्क, सेनिटाइजार, हेन्डवाश रानदों। दिनै क'क्राझार प्रेस क्लाबाव क'क्राझार प्रेस क्लाबनि खौरांगिरिफोरनो बिटिसि खुंथायनिफ्राय स्पर्ट्स एन्ड इवेट वेलफेयार कालचारनि इएम मिस्टार दावबायसा बर'आ मास्क आरो सेनिटाइजार लोगोसे हेन्डवाश राननानै होदों। दानिया फैबावदो गुबुन मोनसे खौराङाव आइजो माहारिनि जाफुंसार खौरां। अरुणाचल प्रदेशनि आइजो तासी यांजमआ मुलुगनि जौसिन हाजो माउन्ट एभारेस्टखौ गाखोना जारिमिन सोरजिदों। कर'नाया मुलुगनि सुबुंफोरखौ गिखांहोनाय बुब्लियावनो आसामनि साखाथियाव थानाय अरुणाचल प्रदेशनि सासे आइजोआ जारिमिन सोरजिदों। अरुणाचलनि सोनाब कामें जिल्लानि 37 बोसोर बैसोनि ताजी यांजम मुंनि आइजोआ सोरजिदों जारिमिन। तासी यांजमआ 2021 मायथाइनि भारतनि गिबिसिन मुलुगनि जौसिन हाजो माउन्ट एभारेस्ट गाखोग्रा आइजो जानो हादों। बिथांनि जाफुंसारनायखौ टुइटारनि गेजेरजों फोरमायदों मिरुनि गेलेमु मन्थ्रि किरेन रिजिजुआ। मिथिनाय बायदिब्ला तासी यांजमआ अरुणाचल प्रदेशनि दिरां नेशनेल इनस्टिट्युट अफ माउन्टेनियरिं एन्ड एलाइड स्पर्ट्स (NIMAS) आव सोलोंथाइ लादोंमोन। जौ लोंग्राफोरनि थाखाय मोजां खौरां। दिनैनिफ्राय जौ फानग्रा गलाया फुंबिलिनि 9 रिंगानिफ्रायनो खुलिनाय जागोन होनना फोसावदों आरो गामिफोरनि जौ गला दखाना 2 बाजिसिम खुलिना दोननो हागोन होनना खौरांनिफ्राय मिथिनो मोननाय जादों। दानिया फैदो जोबथा खौराङाव आसाम सरकारा गोख्रों सांग्रांथि जादों। गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा फुंनि 2:30 रिंगायावनो हस्पिटालाव खौरां लाहैदों। आसामाव खैफोद आफोद नुजाथिनाय आरो नैथि खोलोबनि महामारि कर'ना जिउसानि थासारिखौ लानानैबो सानहर खामानि मावनाय नुनो मोन्दों। गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा गुवाहाटी मेडिकेल कलेज हस्पिटालाव दिनै फुंनि 2:30 रिंगायाव कभिडनि थासारिखौ खौरां लाहैदों। मख'थावनादि थांनाय हर गेजेरनि सम थामहिनबा दिनै फुंनि 2:30 रिंगायाव गिबि मन्थ्रिया कभिड-19 हेंथायै दावहा नांनो खायसे गोनांथि मुवा बेसादफोरखौ थिक थाक खालामहैदों आरो थासारिखौ लानानैबो नायबिजिरहैदों। दिनैनि रादाबा एसेनोसै लोगोफोर। अन्नानै भिडिअखौ लाइक, कमेन्ट खालाम आरो लोगोफोरनो शेयार खालाम। जायबो दासिमबो चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै अन्नानै साबस्क्राइब खालामनानै ला, उननि समाव जाहाथे गोदान रादाब नायनो हानाय बायदि। गोजोन्थों।